हाय एवरीवन, आं दिनैसो भिडिअ बानायनो हादों। तारमाने आङो माइ हाबाय थादोंमोन। जाहानि माइ हाखांनायखौ नायनो बाला नै हाखांजोब्बाय माइखौलाय आरो बुथुमनो दंबावो। बिसिंल' नङा बैसिंबो आरो बिसिं दायो हाबाय थादों। खिन्थु आंहा मोनसे प्रब्लेम जाबाय। प्रब्लेमा बेनो, तारमाने आङो जि खामानिखौ आं मावबाय थादोंमोन बे मावबाय थानाय समावनो आङो हस्पिटालाइज जानो गोनां जाबाय आरो। तारमाने आंहा देग्लाय बोसोरा बुहुद आनलाकि होननानै होनजायो आरो। दाबो मोजां नङा, अब्लाबो आङो भिडिअखौ बानायनाय जाबाय नोंथांमोननो शेयार खालामनो होननानैहाय। स' बेरामखौ आङो खोन्थाथ'ला आङो मा जादों, खिन्थु आङो एसे गावखौनो नार्भास बायदि मोननानै लादों आरो। स' मानसि नालाय बेरामफोराथ' जाखागोनानोसै। तारमाने दानि जुगावहा मैगं थाइगं गायनायफोराबो माबायदि नोंथांमोनाथ' मोनथिखागौ। हासार नङाबानो, रासायनिक हासार नङाबानो जेबो मैगं थाइगङानो जाया। बिनिखायनो जोङो मा जायो, मैगं थाइगं जानानैनो जोंनि देहाफोरा माने गाज्रि जालाङो, थाब थाब लोमजायो, अनेक बेमार लोगो हमलाङो आरो। स' बिनिखायनो आङो नोंथांमोनखौबो सांग्रां जानो थाखाय फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। जेसे हागौ गावबा गावनो न'आवनो बै मोसौनि खिया, हासारा, बेजोंनो मैगङै लाइ मैगं, लाफा मैगं, बेथ' बर'नि थाखाय जोबोद फेभरेट ना, जोंनि थाखाय बुहुद जायोना मैगं मैद्रु होनबोला बा। बिनिखायनो जोङो मा खालामनांगौ, बै मोसौनि खिखौ जोङो जमा खालामनानैहा जोंनि जा बारि दं, इसे दं, बेफोरावनो जोङो गारलानानै बेफोरजोंनो जोङो खेथि मावनांगौ आरो, एसे एनै आरो न'आव जानो थाखाय। माने होमबानिया जेबो बेमार आजार जानायनि जेबो लामाबो थाया आरो। फिसा बिला जानो हागौ, गिदिर बेरामफोरा जाया आरो। स' बिदिब्ला आं जे हस्पिटालाव थांदोंमोन बिनि आङो नोंथांमोननो मोननैसो ओरैनो डक्टरनि चेकआप खालामनाय, माबायदि खालामनाय, बेफोरखौ आङो खोन्थिनो नागिरदों। कागज पत्रफोरखौ खोन्थिगोन आरो मुलिफोरखौ आं खोन्थिबाय थाला। स' बिदिब्ला नायलांबाय थादो। बे साननैसोआव आङो सानदोंमोन गुबुन जायगायाव थांनो होननानै, खिन्थु आङो ब्लगबो बानायनो हायाखैसै। स' नोंथांमोना आंखौ अननानै निमाहा होगोन होननानै आङो आसा खालामनाय थाबाय। आरो आं दिनैनि भिडिअखौ आङो बेसेयावनो फोजोबबाय। बयनिसिमबो गोजोनथोंसै। जै बर' हारिनि जै।